खुलुमबाय स्टुडिअ आं रबिन बसुमतारी सानै गथ'फोरनि बिफा 36 बोसोर बैसोनि अर्जुन मानुभाई पाटलियाया गावनि सोरगोआरि बिसिनि जोबथा जिउमाखौ बिदाय होनो थाखाय गावनि जोनोम जायगायाव फैदोंमोन। नाथाय लन्डन फारसे थांफिननाय समाव दुखुनांथावै आहमेदाबादनि खाथियाव एयार इन्डियानि बिरखंनि जाब्रबथायाव जिउ गोमानाङो। नंगौ 36 बोसोर बैसोनि अर्जुन मानुभाई पाटलियाया गुजरातआव बिसिनि जोबथा जिउमाखौ मान होखांनायनि उनाव ब्रिटेन फारसे थांफिननाय समाव एयार इन्डिया जाब्रबथायाव जिउ खोमानाङो। जाय सुबुङा लन्डननि थागिरिमोन। दुखुनि बाथ्रा दि बिथांनि आंगो बिसिया लन्डनाव थानाय समावनो रुंसारि जादोंमोन। जाय आंगो बिसिया सासे 4 बोसोरनि आरो सासे 8 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाफोरखौ गालांनांदोंमोन। नाथाय आरोबाव दिनै सानै उन्दै गथ'साफोरखौ नागारना गावबो गोमालांबाय बिथां अर्जुन मानुभाई पाटलियाया। मख'नो गोनांदि अर्जुन मानुभाई पाटलियाया गावनि सोरगोआरि बिसि भारतीबेननि जोबथा बिदाय होनो थाखाय ब्रिटेननिफ्राय गुजरातनि आमरेली जिल्लायाव गावनि जोनोम गामि वाडियासिम दावबायबोदोंमोन। जाय लन्डनाव रुंसारि जादोंमोन। बिथाङा बिसिनि हांगारखौ नर्मदा दैमानि गोथार दैयाव मोनसे आसार खान्थिनि गेजेरजों फोजावहैदोंमोन। नाथाय बुंस' हायै दुखुनि बाथ्रा दि बिसिनि जिउमाखौ बिदाय होखांनायनि उनाव लन्डनाव गारबोनाय सानै फिसाजोनिसिम थांफिननो थियारि जाना पाटलियाया एयार इन्डियानि फ्लाइट अल 171 आव गाखोदोंमोन। जाय लन्डननि गेटविक बिरखं गाथोनसिम थांनो थियारि जादोंमोन। नाथाय दुखुनांथावदि आहमेदाबादनिफ्राय बिरनायनि दान्दिसे उनावनो बिरखंआ जाब्रबथायाव गोग्लैयो। जायनि जाउनाव सा 265 सुबुंफोरा जिउ खोमानांदोंमोन। खुलुमबाय स्टुडिअ आं रबिन बसुमतारी सानै गथ'फोरनि बिफा 36 बोसोर बैसोनि अर्जुन मानुभाई पाटलियाया गावनि सोरगोआरि बिसिनि जोबथा जिउमाखौ बिदाय होनो थाखाय गावनि जोनोम जायगायाव फैदोंमोन। नाथाय लन्डन फारसे थांफिननाय समाव दुखुनांथावै आहमेदाबादनि खाथियाव एयार इन्डियानि बिरखंनि जाब्रबथायाव जिउ गोमानाङो। नंगौ 36 बोसोर बैसोनि अर्जुन मानुभाई पाटलियाया गुजरातआव बिसिनि जोबथा जिउमाखौ मान होखांनायनि उनाव ब्रिटेन फारसे थांफिननाय समाव एयार इन्डिया जाब्रबथायाव जिउ खोमानाङो। जाय सुबुङा लन्डननि थागिरिमोन। दुखुनि बाथ्रा दि बिथांनि आंगो बिसिया लन्डनाव थानाय समावनो रुंसारि जादोंमोन। जाय आंगो बिसिया सासे 4 बोसोरनि आरो सासे 8 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाफोरखौ गालांनांदोंमोन। नाथाय आरोबाव दिनै सानै उन्दै गथ'साफोरखौ नागारना गावबो गोमालांबाय बिथां अर्जुन मानुभाई पाटलियाया। मख'नो गोनांदि अर्जुन मानुभाई पाटलियाया गावनि सोरगोआरि बिसि भारतीबेननि जोबथा बिदाय होनो थाखाय ब्रिटेननिफ्राय गुजरातनि आमरेली जिल्लायाव गावनि जोनोम गामि वाडियासिम दावबायबोदोंमोन। जाय लन्डनाव रुंसारि जादोंमोन। बिथाङा बिसिनि हांगारखौ नर्मदा दैमानि गोथार दैयाव मोनसे आसार खान्थिनि गेजेरजों फोजावहैदोंमोन। नाथाय बुंस' हायै दुखुनि बाथ्रा दि बिसिनि जिउमाखौ बिदाय होखांनायनि उनाव लन्डनाव गारबोनाय सानै फिसाजोनिसिम थांफिननो थियारि जाना पाटलियाया एयार इन्डियानि फ्लाइट अल 171 आव गाखोदोंमोन। जाय लन्डननि गेटविक बिरखं गाथोनसिम थांनो थियारि जादोंमोन। नाथाय दुखुनांथावदि आहमेदाबादनिफ्राय बिरनायनि दान्दिसे उनावनो बिरखंआ जाब्रबथायाव गोग्लैयो। जायनि जाउनाव सा 265 सुबुंफोरा जिउ खोमानांदोंमोन।